Hi everyone, नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों हरनाय थाबाय। नोंथांमोनहा माबोरै दं? आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव दासान्दि। ओमफ्राय नोंथांमोननि गेजेरावहाय आं ब्लग भिडिअ लानानै फैनाया एसे लेट जादों लोगोफोर, बिनि थाखाय सरि लोगोफोर। दायो आङो आब'मोनाव थांनो नागिरदों आरोना, नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामनोसैलाय जा हायो। नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफादो। स' दायो रेडि जाबाय, ओंखारखाबाय आङो। ओमफ्राय ब्लगखौहाय आं लामानिफ्राय स्टार्ट खालामबाय आरोना लोगोफोर। जा हायो एसेबाबो इन्टारेस्ट नोंथांमोननो देखायनोसैलाय आरोना। नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांफादो, दिनैनि ब्लगआ मा जागोन एसेबाबो देखायनोसै आरोना। बिदिबा लोगोफोर थांनोसै। ओमफ्राय आंजों लोगोसे आयं थांगोन आरोना, आब'नि बिमा। बिजों आंजोंहाय थांगोन आरो आलासि जानायाव। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे देखायनोसै आंनि ब्लगनि गेजेरजों। दायो थांगासिनो, आं थाबायगासिनो। ओमफ्राय जोंना गारिया नेहैनो थाखाय एसे लेट माबा जायो नालाय, गोजान जायो नालाय। ओमफ्राय गामियावहाय दिनै समबार बाराय नालाय हाथाय जायो आरोना, ओरैहाय खाथियावहाय बेहाय, बिनि थाखाय जोंनि गामिसिम टट' फैयो आरोना। ओमफ्राय दा ससे टट'जों थांनोसै, ओमफ्राय बिनिफ्राय लाइन गारिजों थांनोसै आरोना। स' नोंथांमोनखौबो आंजों लोगोसे नायलांफादो, होमबानो नुबाय थासिगोन आरोना। दायो आयंमोननिसिम थांनोसै आरो आङो। ओमफ्राय आयंमोननिफ्रायहाय टट'जों ओंखारलांसै, माने बे लामाजोंनो फैयो आरोना टट'आहाय बेहाय आरोना। स' दायो टट' मोनबाथाय थांनोसै आरो। नै दायो लोगोफोर जों टट'आव गाखोबाय आरोना, ससे गारि नेग्रासिम टट'जों थांग्रोनोसै आरोना जों। बिनि उनाव ओमफ्राय लाइन गारिजोंहाय थांबावनोसै आरोना। नोंथांमोनहा नायलांफाबाय थादो जोंनि दिनैनि ब्लगखौ। ओमफ्राय लोगोफोर आङो ब्लगखौहाय गारियावहाय लानो हायो ना हाया नायनायसै। लानो हायोबा लानोसै आरोना, लानो हायाबा लाला। माने बिराद भिर जायोना पाब्लिक गारिफोरावथ' भिडिअ लानो थाखाय खाबुखौनो मोना। बासफोराथ' माबायदि भिर जागोनथाय मिन्थिला आरोना। आरोना लामायावहाय सफैबाय नै जों आंजोंहाय दायो थांनोसै। ओमफ्राय दायो लाइन गारि नेगासिनो दङ जोङो। गारि मोनबानो थांसिगोन आरोना। ससे टट'जों फैबाय, दायो थांनोसै। गारिखौ दसे नेनांसिगोन आरोना जोङो, दासिमबो फैयाखै आयंबो आंबो सानैबो आरोना। बे बाजारावहाय थांनानै फैग्रा मानसिफोरखौ लाना फैदों आरो टट'आहाय। दायो बिसोरो जोंनिखौ गारियानो बिराद लेट जाबाय दिनै, मानोबा एसे एनैनो जाबाय। सान्दुङाबो बिरादथार दिनैहाय थांथारनाय सान्दुङा, बाब्रे बुंनांला आरो सान्दुंखौनो। दायो नै लोगोफोर जोङो बेंटल गेट मोनफैबाय आरोना। मानो होनबा आङो गारियाव गाखोनायखौ भिडिअ लानो हायासै आरोना, मानो होनबा बिराद मानसिमोन दिनै। बासावहाय बिराद भिरमोन आरोना मानसिफोराहाय, बिनि थाखाय आं लायासै। दायो नै बेंटल गेट मोनफैबाय जोङो। बेवहायनो आयंजों आंजोंहाय नेगासिनो आरो, माने आब'मोनहा जोंखौ लांनो फैगोन आरोना। ओमफ्राय दा बिसोरखौनो नेगासिनो दं जोङो। नेनानै एसे भिडिअ बानायबाय आङो। आयंजों आंजों आलां फालां नेनानै दं आरोना। ओमफ्राय गारिफ्राबो सोंलागासिनो बबाव थांनो होननानै, ओमफ्राय लांफैग्रा दंखायो होननानै बुंनायखाय जेबो होनासै आरोना जोंखौहाय। बिसोरनो थांखायोमोन आरोना, अट'फोरानो थांखायोमोन। ओमफ्राय नै एसे भिडिअ लाबाय थाबाय बिदिनो, मा खालामनो जाबाय आरोना। दायो दाबो मोनफैयाखै बिसोरो। फन हरखांबाय मोननोसै होननानै बुंहरदोंमोन आरोना, ओमफ्राय दाबो मोनफैदिया। ओमफ्राय नै फाइनालि लांफैग्राया मोनफैबाय आरोना। दायो बे टट'खौनो लानानै फैदोंमोन बिसोरो। ओमफ्राय बेयो आब', ओमफ्राय बे बिबोनां आरोना। ओमफ्राय दायो टट'आव गाखोबाय जोङो नै, आयंआबो गाखोसिगोनहाय। ओमफ्राय थांनोसै आरोना। बिसोर जोंखौनो लांफैखादोंमोन नालाय, ओमफ्राय दा आंबो गाखोबाय नै। दायो थांनोसै। एसे गोजान जायो नालाय, बे बेंटल गेटनिफ्राय एसे गोजान जाबावो नालाय, बेखायनो लांनो फैदों आरोना जोंखौहाय। दायो लोगोफोर थांग्रोनोसै आरोना आब'मोननि न'सिम, ओमफ्राय नोंथांमोनखौ दसे लोगो हमफिननोसै थांग्रोनानै। दायो नै जोङो गुमै मोनहानाव सफैबाय आरोना, आब'मोनहानाव। दायो आब'मोनहा टट'नि भारा बुजायदों आरोना, ओमफ्राय आंबो दसे नेबाय। दायो सफैखाबायानो न'आवहाय। ओमफ्राय टट' ड्राइभारनोहाय फैसा हरगासिनो दं आरोना आब'मोनहा। ओमफ्राय दायो नै जोङो फैबाय जयैनो गासिबो टट' भारा हरखांनानै।
ओमफ्राय बिसोर जों फैनाय टाइमाव रावबो गैथ'वामोन आरोना, आइमोनबो गैथ'वामोन, आब'मोनाबो जोंखौ लायबाय।